हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं सानसेनि गोनां रादाबफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बेरामि सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'ग्रा सासे बर' सुबुंखौ मैया हमनो हाबाय। साननैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजोङाव बेरामाव गोग्लैना थानाय सुबुंफोरनो हेफाजाब होगोननि मिजिं दिन्थिनानै उल्थायै रां थगायनानै जानायनि खौरां भिडिअफोरा गोसारदोंमोन। दा बै थगायनानै रां जाख्ल'ग्रा सुबुंखौ मंगलबारखालि बारग' NDFB सोद्रोमाफोरा मोनसे सुलुंनिफ्राय खौरां मोननानै गुवाहाटि नोगोरमानि मालिगावनि आइडेनगाव गामिनिफ्राय हमनो हायो। हमजानाय दुथां सुबुंखौ कान्तेश्वर बर' होननानै सिनायनाय जादों। बिनि गुबै थङा नलबारि जिल्लानि 2 नं राङाफालि गामिनि। मख'नो गोनांदि साननैसो सिगांबो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै थानाय रिमि ब्रह्मखौ थगायनाय आरो अबं बसुमतारी मुंनि बेरामिनिफ्राय रां थगायनानै जानाय खौरांफोरा गोसारदोंमोन। फोरमायनाय बादिब्ला कान्तेश्वर बर'आ गोबां समाव गुबुन गुबुन आफादफोरनि मुं लानानै एखनब्ला LICनि एजेन्ट जानानै गोबां सुबुंफोरनिफ्रायनो रां जाख्ल'दों होननानैबो मिथिनानै मोननाय जादों। लैथो फारसेनिफ्राय जाखांबोनाय रिमाल बारहुंखानि थाखाय भारत आरो बांलादेश हादोराव 17 जन सुबुंनि जिउ खहा। रिमाल बारहुंखानि थाखाय भारतआव 7 जन सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे बांलादेश हादोराव 10 जन सुबुङा जिउ खहा जायो। थांनाय रबिबारनि हरनिफ्राय फैनाय रिमालआ घन्टायाव 110 निफ्राय 150 किल'मिटार गोबारै फैनानै न' बां बिफां लाइफां गासैखौबो खहा खालामलांजोबो। भारतनि सोनाब बंग रायजोआव फ्राय 29,000 न' बां खहा जायो। बेनिनो 3,000 न'आ गोब्राबसिनै खहा जाजोबथारो। फोरमायनाय बादिब्ला बांलादेश आरो सोनाब बंगआव 10 लाखनिबो बारा सुबुंफोरा रिलिफ केम्पआव थानो गोनां जायो। दुखुनांथावदि रिलिफ केम्पआव थांनाय समावबो रिमालजों मोगा-मोगि जानांनानै खायसे सुबुंफोरा लामा दथायावनो जिउ खोमानो गोनां जायो। थांनाय रबिबारनिफ्रायनो अखा हानाय आरो लैथो फारसेनिफ्राय फैनाय रिमाल साइक्ल'न बारहुंखाया सोनाब बंगनि अनगायै आसामावबो गोबारै गोहोम खोख्लैफैदों। आसामनि गोबां ओनसोलफोराव रिमाल बारहुंखानि थाखाय गोबां न' बां बिफां लाइफां खहा जानायजों लोगोसेनो सासे सुबुं जिउ गोमानायजों लोगोसे गोबांथार फरायसा एबा सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। बे लेखायैनो रिमाल बारहुंखानि गोहोमखौ नोजोर बोनानै आसामनि बोथोर बिगियानिफोरा हाइलाकान्दि, डिमा हासाव, काछार आरो करिमगन्ज जिल्लायाव रेड एलार्ट फोसावदों। बेनि अनगायैबो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लायाव अरेन्ज एलार्ट फोसावनायजों लोगोसे खोला सालमारा, धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, उदालगुरि, दरं, कामरुप मेट्र', कामरुप, नलबारि, गवालपारा, मरिगाव, सोनाब कार्बि आंलं, हजाइ, नगाव, कार्बि आंलं, गलाघाट, चराइदेव, शिबसागर, जरहाट, माजुलि जिल्लाफोराव बोथोर बिगियानिफोरा येल' एलार्ट फोसावनानै होनाय जादों। थांनाय साननैआव रिमाल बारहुंखाया रायजोआव खालामलांनाय गिख्रंथाव महरखौ लानानै लोगोसे बोथोर बिगियाना फोसावनाय एलार्टफोरखौ नोजोर बोनानै दिनै 29 मे खालाराव नगाव, हजाइ, जरहाट, सोनाब कार्बि आंलं, गलाघाट, डिमा हासाव, काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज आरो बङाइगाव जिल्लानि गंफ्रोमबो फरायसालिफोरखौ जिल्ला खुंथायफोरा बन्द' फोसावनानै होनाय जायो। रायजोआव सरकारि मावथिफोरा रां जाख्ल'नायनि हेंथायै गोबाव समनिफ्रायनो संदाननायजों लोगोसे रां जाख्ल'ग्रा गोबां सरकारि मावथिफोरखौ खानायबो जाबाय। अब्लाबो खायसे मावथिफोरा दाबो रां लानाय रां जाख्ल'नायखौ गारनो हायाखै। थिग बे लेखायैनो मैया बरपेटा जिल्लायाव सासे लाट मण्डलखौ रां लानायनि दायाव एन्टि करापसन ब्रान्चआ हमनाय जायो। हमजानाय लाट मण्डलखौ सरथेबारि रेभिनिउ सार्कोल अफिसनि लबकान्त नाथ होननानै सिनायनाय जादों। लबकान्त नाथखौ गावनि मावख'नि बेन्दोंआव रां लाफुबाय थानाय समावनो फोरमानजों लोगोसे एन्टि करापसन ब्रान्चआ हमनो हायो। हमनो हानाय लाट मण्डलखौ गोबांथार मिथिबावनो थाखाय एन्टि करापसन ब्रान्चआ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। बरपेटा जिल्लायाव हाखौ लानानै बुथारलायनाय जाथाय सोमजिदों। बे जाथाया बरपेटा जिल्लानि बरफुलि गामियाव जादोंमोन। मख'नो गोनांदि बरफुलि गामिनि थागिबि आजमुद्दिनआ गोमानानै थानायखौ फिसाज्ला सुकुर आलीआ सन्देह खालामनानै थोंजोङैनो 22 मे खालि बरपेटा पुलिस थानायाव मिजानुर रहमान आरो बिनिनो 2 फिसाज्लाफोरनि सायाव मानसि बुथारनाय आरो खोमानायनि दाय होनानै FIR होनाय जादोंमोन। बैखौ नोजोर होनानै पुलिस बिफाना मिजानुर रहमान आरो बिनिनो 2 फिसाज्लाखौ हमनानै मंगलबारखालि सोंनाय फिननाय खालामनायाव आजिमुद्दिनखौ 21 मे खालार खालि बुथारनानै गाजिया गामियाव फबनानै दोननायखौ सिखार मानिनानै लायो। मख'नो गोनांदि आजिमुद्दिननि गोथै सह'खौ पुलिस बिफाना बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनायजों लोगोसे दायनिगिरि मिजानुर रहमान आरो बिनिनो 2 फिसाज्लाफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। गोजोन्थों।